दिनै मानो बै हाग्रानि मैगं दिंखिया मैगं थास' मैगं फाननानै दिनैसिमबो बिमाया मानो जानो गोनां जादों प्रमद बर' आरो बिना गयारि सरकारा मोनसे दं बिनि फिननायखौ होदो आर लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन नोंथांमोना बे भिडिअ फुटेजखौ नुखाबाय सासे आइजोनि मोनसे दखानाव ना फाननाय जोबोद दुखुनांथाव ना नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै माबायदि मोन्दों आरो मा सान्दों आंनो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरनो आं खावलायबाय बुंनो सान्दों बा आंबो बुंनो लादों बे भिडिअखौ जाय बिथाङा बनायदों जानांगौ बियो मानि थाखाय बानायदों आं बेखौ मिथियाबा बेखौ भिडिअ बानायग्रा सोर आं बेखौ मिथिया जायखिजाया बे भिडिअ फुटेजावहाय मोनसे भाषण इलेक्शन भाषण डायलग बेयाव आं नुनो मोन्दों बेयावहाय सार प्रमद बर'नि मेडाम बिना गयारिनि इलेक्शन भाषण डायलग बेयाव नुनो मोन्दों दा नोंथांमोना खोनाबाय दा आं बे बाथ्राखौसो बुंनो सान्दों बा बुंनो लादों जायखिजाया जोङो जोंनि आंखालखौ बा जोंनि नांगौखौ जोङो सुफुंनो थाखाय नङाब्ला जोङो रांखान्थि बिथिङाव इकनमिकेलि जोङो जौगाहोनोब्ला जोङो बेबायदि स्टाइल बा हौवा हिन्जाव बेबायदि मावोब्लासो जोङो मोजाङै जोङो ग्र' खालामनो हागोन आं बेखौसो बुंनो सान्दों आं राव पार्टिनि एगेन्स्टै बा सोरबा पार्टिनि बा जोंनि पार्टि उमुक पार्टि आं बे बाथ्राखौ बुङाखै दे आं बुंनो लानाया बेसो बे भिडिअ फुटेजखौ नायोब्ला जोङो नुयो बेयावहाय सार प्रमद बर'नि माखासे डायलग इलेक्शन मिटिङाव माखासे डायलग होनाय भाषणफोर दङ दा बेखौ लानानै माखासे मानसिया गावनि नांगौफोरखौबो सरकारनाव सोनानै सरकारखौ ब्लेम होनो बा बुंनो नागिरो दा आंनि बुंनाया बेसोदि नोंनि मोनफ्रोमबो नांगौखौ सोरबा पार्टिनि सरकारा UPPL BPF AGP कंग्रेस गासैबो पार्टिया नोंनि जानाय लोंनाय नांगौखौ आबुं खालामनो हागोन आं बेखौ नुहराखै होनो हागौ नोंनो मा अरुणदय मासाव 2000 होनो हागौ नोङो न' गंसे बिनि अनगायै नोंनि नांगौखौ आबुं खालामनो हाया नोङो जुदि सरकारनि इलेक्शन भाषणखौ लानानै नै सरकारा बिदि होगोन बिदि होगोन होननानै जुदि नोङो थाबाय थायोब्ला नोंनि आंखाला माब्लाबाबो फुलफिल जानाय नङा बेखायनो आं बेखौसो बुंनो लादों जाय आइजोआ लाजिया फांजा ना फान्दों बा बाजारावहाय जेखिजा गावनि हानायखिनि फालांगि मावदों मावनो हो मावथों बिथांखौ आङो आंनि गोसो इसिंनिफ्राय आङो बाख्नायदों आं मान होनो गोसो जादों आं बिथांखौ लोगो मोनोब्ला आं आर'नाइजों आङो बरायगोन आं बेखौसो बुंगोन दा आं बेखौ सानदोंदि जोंनि गेजेराव गोबां मानसियानो बेबायदि बाथ्राखौ बुङो नै इलेक्शन भाषणाव प्रमद बर'आ बेबायदि बुंदों बिना गयारि बिदि बुंदों सोरबा सोरबा बिदि बुंदों बे भाषणखौ लानानै प्ले खालामनानै सोरबा मावनो गोसो जानाय मानसिफोरनि गोसो एनकारेज जानायखौबो सिफायनानै होनाय बेबायदि माखासे बाथ्राखौ जोङो मिथिनो हायोबा नुनो मोनो आरोखि दा आं बेखौसो खावलायदों बा बेखौसो बुंनो सान्दों नोङो नोंनि नांगौखौहाय सुफुंनाखैब्ला नोङो मावखानांगोन मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला रायजोफोर ओरैनो मोननो लुबैनायनिख्रुइ मावनानै मोननाय खामायनायाव गोजोननाय दंसिनोलै रायजोफोर दै गोजोननाय दंसिनो बेखायनो आं बे भिडिअखौ खालामनायनि मेन खारना बे आं बे भिडिअ फुटेजाव नुदों बिना गयारि मेडामनि इलेक्शन डायलग बेनिफ्राय सार प्रमद बर'नि इलेक्शन समाव जाखायो बुंखायो बायदिसिना दा नों बेखौ लानानै जुदि नोङो आथिं हेबनानै आखाइ हेबनानै जुदि जबाय थायोब्ला नों मा जागोन न'आव थफाना खारनांगोन नों मानो बेबायदि जुदि नों आसा खालामना थानांगौब्ला बिसोरनि खला जागोन बेखायनो बेफोरबायदि इलेक्शन भाषणखौ लानानै नोंनि मावनो लानाय प्लानिंफोरखौ नों आसा खालामना खालाम माव आं बेखौसो बुंदों दा गोबां मानसिफोरनि साननाया जुदा रोखोमनि सोरबा माबा मोनसे जुदि बाजाराव माबा मोनसे बेफार फालांगि खालामो ओंखारहांदोंब्ला बेखौ बुंगोन भिडिअ खालामनानै ओइ बिदि बिदि सरकार बिदि बिदि सरकाराव मानो बिदि जानांगौ नङा गोदोनि सरकारावबो दानि सरकारबा उननि फैगोन सरकारावबो नों मावना जाग्रा पाब्लिकफ्रा मावना जाखानांगौ जुदि नों मावना जायाब्ला नों मावाब्ला सोर सरकार नोङो इरि होदोंमोन नों जोंनि भारतखौ नायदो बबे खना खनला बबे जायगायावहाय सोनो नांगौखौ सुफुंजोबनो हादों हाया बेखायनो नोंनि नांगौखौ
economically 능가 주디 grow 하면 산능가 능 마우카나근 아니 그서 흔하니 능가 너 코로 주디 산에는 주디 마우블라 미시 미세 산에 마우블라 타이시 타이시 타이네 타이시고 타이네 하면 더 economic 아트나 산속 하면 하는 마법을 지금 어디에는 business 하면 타이네 하면 하는 더는 비 economic 나 베베디 다 베베디 비팅 증리 계절하고 칼 이나 이니 산나이나이 어리 파스 마우나이 그야 당나이 그야 어리는 문을 로베네 베베디 비팅 증 라나네 증이 비치알 할라마오 마니 그방 베베디는 다카 부처니 증나프라 누자가 신동어 랑 칸차리 비팅어 저우가 난거 하이가 신동어 마브리니 맨 카로나 베니 라스틴티코 라이나네 이리는 문을 로베나이 설바 마바문 시 바트라 북나 로베나이 설바 마바문 시 부누 로베네 그러네. 이지만이 그리고 사람. 너네 맨 비디오 칼라미네 카로나 베 레그플. 앙 베 비디오 포테스코 베 누나네 앙 산등 베 화이 북나이 동거. 품을 모르니 소카라베 베비디 마오나 그. 품을 모르니 소카라노가 미피니 소카라베 그방 아이즈퍼를 마오나 자그라 동거. 정도 마오른. 포레 엑잠플 안 갖고 붕어. 앙 어시스 파사는 니프레 앙 비에 컴퓨터 자심 앙 도단등. 비 소카 선님은. 너도 안 가고 살고 안 집어 붕사나. 능이 나고 고바바 능은 마우 가난근. 능은 마우라 능이 안칼고 능어리 수풍하네. 신어 능 몰사 칼람네. 앙 붕어. 주디 앙 베이 수마우 주디 앙 베이파이티 마우아 문블라. 데니심 앙니 백로 마자구먼. 아 제베 주디 비즈니스 니 라인 풀 앙 가야블라. 앙은 다시마우. 앙이 없어 마자구먼. 사나네 나이. 왜 가이네. 자이프라. 자이코 마우는 그스 구둥. 비타민코 앙이 카올라이네 베네 능 제코 마오는 것은 비코 마오 서바 사시 만시코 서바 문시 파티코 아시 투나네 능아 앙 마올레 탈레 디디 소르카브라브 베베디 베디 수비다 후아브라 마오구문 앙 비디 비디 수비다 후아브라 앙 산데문 비디 비디 마오네 그야하이 오마 푸신 산데문 비나 고야리 안데문 실테마 비디 비디 흐네 실헵 나 마네 비프로 하이 흐네 데문 일레신 바소나오 일레신오 그야 마테 레 비프레 마카시아 자제바부단하고 일레신 마슴단하고 탐 비코하이 라나네 기디 탕키 칼라마네하 제부 마와발라네 비디 흐네 산데만 비디 흐블라 마우건 비디 비디 흐나 이드만 비디 흐블라 마우건 비디 산나 타이블라 바 비디 산나 타나이징네 징이라 칸티 비팅아 가이 파시 탕가 베카이네 데네 안 라우 파티니 에겐스 부모 상케 라우 파티 마와 번체 봉 상케 마우그라 마우나 자그라 마차 마우나 자카나고 아르 마우나 자이블라세 능이 난고 구능 하나 키니 지 하이 베베디 능 지 산능 능 비코 주디 능 마우 블라세 정이 계세라고 다랑 타카 회사니 앙칼라 마네 그만한 아르 능능 능이 난고 코 능 모바일 리사스 바이크 타운이 팔 라네 능 비시방 난고 아 능이 난고 키니 코 능 능 수분 하게 능 어린 타나니 하이 능 비 도콘 베 바도 타나니 에이 우묵 투묵 파티니 만치 프라이 지 능 지 흔등 이지 흔라 마우건 비디 비디 서 삽시네 마 후피나 하등 하야 그이 달러거퍼 앙베 구성 비디오니 계셨던 저스 앙베 콜라봉 산데 신의 파티 주디 그런티 자데글라 언안에 니마 앙에 라보 파티니 라보 쇼바모스 파티코 앙 붕네 생카리는 앙 쓰기야 가세베 파티는 신 보로니네 가세 파티코는 앙 만해 가세 파티는 디닝기리코 앙 만해 약부터 네 비디오 베키니만 비디오 모자모 넘블라 가운네 앙네 퐁바이 나네 컨치 신라코 라이크 투나니 허드 아레 삽